हेलो गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म इउट्युब चेनेल कर'ना भाइरास गासैबो कर'ना गासैबो हादरावनो कर'ना बेनिखायनो दिनै आसाम सरकारा आसामखौ दिनै लकडाउन फोसावबाय आरो लकडाउन जागोन दिनै 24 मार्च दिनैनि मोनानि 6 बाजिनिफ्राय 31 मार्चसिम हरनि 12 बाजिसिम आसामा लकडाउन थासिगोन आरो बे लकडाउनाव गभर्नमेन्ट प्राइभेट अफिस गासैबो बन्द थागोन नाथाय गभर्नमेन्ट अफिस प्राइभेट अफिस गासैबो बन्द थागोन नाथाय फाइनेन्स डिपार्टमेन्ट जाय सेलारि बानायो जाय ट्रेजारार फैसानि बिथिङाव 10% सुबुङा दिनै अफिसाव फैनो हागोन आरो फैनानै बिथांमोना खामानिखौ मावनो हागोन जा समालागै बिथांनिमोननि खामानिया सेलारि फाइनेन्सियेल खामानिया कमप्लिट जाया बे समालागै मावनो हागोन बिथाङा अफिसाव फैनानै आरो मावनायनि उनाव जेब्ला खामानिया जोबगोन अब्ला बिथांमोना अफिस नागारनांगोन बा अफिसाव फैनायखौ बन्द खालामनांगोन लोगोसे नोंथांमोना एम्बुलेन्स पेट्रल पाम्प लोगोसे जानाय लोंनायनि थाखाय रेशन बैफोरखौ नोंथांमोना मोनगोन लोगोसे इलेक्ट्रिकेल डिपार्टमेन्टआबो दिनै खुला थागोन आरो इमारजेन्सि जायखिजाया थासारि दैनिफ्राय फायार ब्रिगेडनिफ्राय बेफोर गारिफोराबो खुला थागोन आरो उनावबो जाय प्राइभेट गारिफोरा जुदि सलायबा प्राइभेट गारिफोरा बबेबा थाङोब्ला बिथांमोननि सायाव आयेननि बेरेखा जानो हागौ जुदि नोंथांमोना बायचान्स पुलिसनि आखायाव आयेननि बेरेखायाव गोलैयो बा नोंथांमोना पुलिसजों बायदिसिना फैसालियाव नोंथांमोना मोगा मोगि जायो अब्ला नोंथांमोना जानो हागौ 6 दाननि जोबथेसालि आयेननि बेरेखा खालामनो थाखाय नङाबा 2 बोसोरनि नोंथांमोना जोबथेसालियाव जोबजानोबो हानाय बेनिखायनो बेफोरबायदि थासारियाव दा गोलैथो जोंनि बर' समाजा बा बर' सुबुङा लोगोसे गासैबो आसामनि सुबुंफोरानो बायदिसिना माहारिनि बायदिसिना हारिनि सुबुंफोरानो बेफोरबायदि थासारियाव दा गोलैथो आरो बेनिखायनो नोंथांमोना बे लकडाउनखौ मोजाङै फालिबानो जाबाय न'आव था मानोना दाख्लै 21 मार्च खालि जि नरेन्द्र मदिनि टुइट खालामनाय मोनसे खोथा 5 बाजियाव बेल दामनांगो खांसि बुनांगो बेफोरबायदि खोथाया दिनै भारताव मा खालामदो गोबां गुबुनले बारहावा लाबोदों मानोना बिथाङा बुंदोंमोन गावनि सेथलायाव थानानै बा उसुंदायाव थानानै जेब्ला नोंथांमोना गसाइखौ सिबियो मोनाबिलियाव बेबायदिनो साइन्टिस्टफोरा जे सान हर बे भाइरासनि मुलि दिहुननायाव नांबाय दं बिथांमोनखौ गोसोआव जौगाखांनाय मोननो थाखाय बे थासारिखौ खालामनो होदोंमोन नाथाय खायसे सुबुङा मा खालामदो लामा दथा गासैयावबो हांसि लायलाय बुदलादो नङा होमबा दिस इज फेस्टिभेल कर'ना फेस्टिभेल नङा होमबा बेबायदि सानना लादो आरो जायफोरा सानना लादो जेबो नङा बेफोरखौ बुंनो थांला जियानो जाबानो नोंथांमोना बेफोरबायदि थासारिनिफ्राय गोजानाव जाबानो जाबाय नङा होमबा आरो बन्द होबाय लकडाउन खालामबाय लकडाउनखौ नोंथांमोना न'आव दङबा न'आवनो था बाहेरायाव दङबा बाहेरायाव था मोजाङै था आरो बायजोफोर ओंखारनाङा आरो मोनसे दुखुनांथाव खोथाया बेसो जे जोंनि गथ' गथाया बाहेरायाव फरायना दङ आदा बाजैया बाहेरायाव खामानि मावना दङ बिथांमोना मा जागोन बिथांमोननि थाखाय गोबां टेनसन जाना दङ न' सुबुंफोरा जेबो नङा बिथांमोनखौ फन खालाम कल खालामनानै रायलाय मोजां बिथोन हो आरो मोजाङै जानो हो मोजाङै थानो हो मोजाङै उन्दुनो हो नङा होमबा गोजोन सान्ति बिथांमोननो हो न'खरनिफ्राय बारे कल खालामनानै बिथांमोनखौ बरिं खालामनाङा आं आसा खालामो बिथांमोना मोजाङै थागोन गसाइनि अननायाव आरो आं बेखौबो बुंनो सानोदि न'खरनिफ्राय फन खालामनो नङा खालामनानै मोजां बिथोन हो बिथांमोनखौ बरिं खालामनाङा बा टेनसनाव खोलैनाङा जियानो जाबानो नोंथांमोनाबो मोजां था बिथांमोनाबो मोजां था जोंबो मोजां थागोन बा आंबो मोजां थागोन नङा होमबा जियानो जाबानो बेफोरबायदि थासारिनिफ्राय जोङो अराय गोजानाव थारमाने भाइरासआ जोंनियाव हाबनाङाथो आरो बोथोरनि लेखायै बोसोरफ्रोमबोथ' मोनसे भाइरास फैबाय थायो नङा होमबा बोथोरनि लेखायै बोथोरजों फैगोन बोथोर थांगोन नङा होमबा जियानो जाबानो बबेनिफ्राय मा फैखायो साफ्रोमबो सुबुङानो बुङो चाइनाया माथो डुप्लिकेट बुस्थु हेंगारो अरायबो डुप्लिकेट बुस्थु हेगारो नाथाय बे मोनसेखौल' 1 नम्बर बुस्थु हेगारदो चाइनाया नङा होमबा जियानो जाबानो भिडिअ नायनानै माबायदि मोनखो जुदि मोजां मोनोबा कमेन्ट खालाम आरो लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदाननिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना आंनि होबाय थानाय भिडिअफोरखौ मोनबाय थागोन खाथिनि बेल आइकनखौ बुनो हो बाय